खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सोंनो बयखौबो बर' हारिनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों खोथा सावरायगोन बर' हारिनि जारिमिनखौ थेर बेथेर खालामनाय बर' हारिनि जारिमिनखौ सिलिंखार खालामनाय बेनि सोमोन्दै जों दिनैनि बे भिडिअ सावरायगोन। नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ जानो हागौ गुवाहाटीनि सिङाव थानाय आइएसबिटि बास स्टेन्डखौ नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ बयबो बर'निसो मुंमोन बे आइएसबिटि जायबा नोंथांमोना मिथिगौ दा गुवाहाटीनि सिङाव थानाय बे आइएसबिटिआ RBISBTसोमोन। बे बर'फोरनि मुंखौ खोमोरनानै बिसोरो आइएसबिटि लगायनानै लाबाय हारसाफोरा। रुपनाथ ब्रह्म इन्टारस्टेट बास टार्मिनेल बे RBISBTसोमोन, बेखौ सोलायनानै हारसाफोरा बर'फोरनि एगेन्स्ट बर'फोरनि अहिंसा बर'फोरनि अहंकार खालामनानै बिसोरो गावसोरनि नाम होना लाबाय आइएसबिटि। बे आइएसबिटिनि गुबै मुङा जाहैबाय RBISBT। जोंनि बर'नि मुंदांखा जायबा बर'नि बिर जोहोलाव रुपनाथ ब्रह्मनिसोमोन बे आइएसबिटिनि अरिजिनेल नामा रुपनाथ ब्रह्मनि नामावसो दंमोन। बेबायदिनो रुपनाथ ब्रह्मनिल' नङा, बेहाय गोबां बर'फोरनि गोदोनि बिर जोहोलावफोरनि बिसोरो जोंनि जारिमिनफोरखौ बर' रायजो राजाफोरनि जारिमिन, बर'नि राजाफोरनि जारिमिन, बर'नि रायजोनि जारिमिन बेफोरखौ बिसोरो सिफायनानै गावसोरनि नामाव खालामना लादों। मिथिबायना? बर'नि बिर जोहोलावफोरखौ बिसोरो गावसोरनि बिर जोहोलाव होननानै बायदिसिना जारिमिनाव बुंना लायो। एसेबो लाजिनाय गैया बिसोरो। जोंनि बर'नि थै सोबख'नानै मा मोनखो बिसोरलाय? जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो मिथिजोबनांगोन बे आइएसबिटिनि गुबै मुङा RBISBTसोमोन। बे रुपनाथ ब्रह्मनि नामावसो दंमोन। बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा गथ'फोरा बा क्लास 8, 9, 10आव फरायनायफोरा बा बोराय बुरैफ्राबो मिथियाबो जानो हागौमोन। दा बेखायनो नोंथांमोना गासिबोबो मिथियो बे आइएसबिटिनि सोमोन्दै। RBISBTखौ बिसोरो सिलिंखार खालामनानै गावसोरनि नामाव लाबाय, आइएसबिटि खालामनानै लाबाय। दिनै 31 डिसेम्बर सोरबाबा खाना जादों, सोरबाबा जौ लोंदों, सोरबाबा जौ लोंनानै बाइक सालायदों, सोरबाबा एक्सिडेन्ट जानानै आथिं आखाइ बायदों, सोरबाबा न'खराव जौ लोंनानै बुलायलायदों। बेफोरनि गुबै थांखियानो जाहैबाय जौ। बे जौ लोंनानै बाइक सालायनाय, अब्ला बे जौ लोंनानै बाइक सालायोबा एक्सिडेन्ट जाखागोन। बे जौ लोंनानै नांलाय खमलाय खालामोबा बुलायलायनाय जाखागोन। दा जियानो जादोला रायजोफोर, गोदान बोसोरनि गासिखौबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। नोंथांमोना मा सानगासिनो दं बेखौनो मावफुंनो हाथों। बेबायदिनो बर'नि जारिमिनखौ बिसोरो फाव फान्दायनानै बर' हारिखौ गादबनानै बर' हारिनि जारिमिनखौ गावसोरनि जारिमिन खालामनानै लादों। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ आइएसबिटिनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर, जौ लोंनानै बाइक सालायनाङा। जौ लोंदोंबा न'आवनो मोजाङै उन्दुना थाबानो जाबाय। आरो नांलाय खमलाय खालामनाङा। गोदान बोसोराव रंजा बाजा थाबानो जाबाय। नांलाय खमलाय खालामनाङा।